मिरु एबसुनि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर गेलेनाय बादायलायनायाव जोलुर गेलेनाय नायना मोजां मोनग्रा रायजो राजानि मदद हास्थायदों मिरु एबसुनि गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारिया। मसुलपुराव मिरु एबसुनि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर गेलेनाय बादायलायनाया सोलिगासिनो दं। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि आवथायाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ बाक्सानि मुसुलपुर गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंजागासिनो दं। उन्दै लाइमोनफोरखौ गेलेनायजों गावनि जिउ राहा दानायजों लोगोसे हारिखौ बुहुमाव सिनायथि होनाय, फेग्रा मुवा बाहायनायनिफ्राय लाइमोनफोरखौ जानगाराव दोननाय, गोग्गो देहा आरो आखल दानाय आरोबाव गुन गोनां सोलोंथाइ लाहोनाय बायदि बिथांखिफोरखौ नोजोराव दोननानै खुंफुंजानाय बे जोलुर गेलेनाय बादायलायनाया देग्लाय बोसोराव मोननै ओनसोल फारियै मुसुलपुर गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथार बाक्सा आरो सोरां गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथार बिस्वनाथआव खुंफुंगासिनो दं। बेबादिनो गाबोन एबा 13 अक्ट'बर खालार खालि ग्रुप एनि जोलुर गेलेनाय बादायलायनाया तामुलपुर जिल्लाया गुवाहाटी जिल्लाजों, क'क्राझार जिल्लाया साउथ कामरुप जिल्लाजों आरो गवालपारा जिल्लाया नलबारि जिल्लानि गेजेराव गेलेनाय बादायलायनाया खुंजागोन। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बावैसो जानानै थांनाय जि गान्धी जयन्तीजों लोगोसे बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बेनि दारै जोङो आन्डार 13 जि फुटबल बादायलायनाय बेयो 2 तारिखआव जादोंमोन आरो बेयो गाबोननिफ्राय जि 13 तारिख अक्ट'बर बेनिफ्राय बे मुसुलपुर हायार सेकेन्डारि फिल्डआवनो जाफिनगोन बियो। दा बेहाय जोंनिया दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बड'फानि जि सिमां बेखौ जोङो जाफुंसार होनांगौनि थाखाय जोङो बेखौ बे खेलखौ 3थि खेब जे बियो बादायलायनाया जागोन आरो बियो मोननै जनाव जानो थांगासिनो दङ, मोनसे बाक्सा जन आरो मोनसेया बिस्वनाथ जनाव। दा गाबोननिफ्राय जि जागोन बेहाय अल आसामनिफ्राय 18टा जि जिल्लाफोर दङ बेयो बाहागो लागोन आरो लोगोसे देग्लाय बोसोरनिफ्राय जे हिन्जावसाफोरनि जे आन्डार 13 बे खेलाबो जागायजेनगोन। बेबो मोननै जनावनो जे मुसुलपुर हायार सेकेन्डारि बाक्सायाव बे जागायगोन आरो लोगोसे बिस्वनाथ जिल्लानि बिस्वनाथआव जागायगोन। दा बियो मोननैबो जि बयस एन्ड गार्लस बिथांमोना जाहाथे मोजाङै गेलेनानै दिन्थिनो हागोन आरो लोगोसे जोबथा फाइनाल खेला नैबे बाक्सा जिल्लानि जे मुसुलपुर हायार सेकेन्डारि बेहायनो जागोन। दा बेनिखायनो जोङो हास्थायदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जिखिनि ओनसोलनि रायजो राजाफोर दङ बिथांमोना लैहोर लैहोर बाहागो लाफैयो, जाहाथे नायफैयो आरो जोंनि बे खेलजों लोगोसे जोंनि बे आबहावाया जाहाथे मोजाङै आबुं जानो हायो आरो लोगोसे रायजो राजाफोरा मोजाङै जे परिबेसा जाहाथे मोजां फैयो आं बेखौनो हास्थायदों आरो लोगोसे बाक्सा जिल्लानिफ्राय जि बिथांमोना फिल्डखौ जिबादि मेहेरगोनाङै बानायगासिनो दं आरो लोगोसे अखा हाबाय थानायनि थाखाय जे बिथांमोना फिल्डखौ जिबादि खालामदों बियो मोजाङै जादों आरो माने अखाफोर हायोबासो दिगदारा बे जागोन। दा ओंखायनो गाबोननि जि जानो गोनां जे आन्डार 13 फुटबल बियो गाबोननिफ्राय जाफिनगोन। दा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गासिबो जे जिल्लाफोरखौ खावलायदों जाहाथे जायफोर 18टा टिमा पार्टिसिपेट खालामगोन बिथांमोना बाहागो लागोन।